Good morning everyone. नै बेयो UN Academy पद्मानन्द दिनै गासैबो दै लोमजोबदों। नै बेबायदि दै लोमजोबदों दिनै। बै आनन्द बाजार जायो थार्सडे खालि। आरो नैबे जाबाय पद्मानन्द हाई स्कुल बाजार गासैबो दै लोमजोबदों दिनै। भुटाननिफ्राय दै हगारना हरदोंमोन आरो सैमायाबो बानपानी नायनो फैलायदों। ভৰ্তি জাগাতে प्लास्टिकनि हटेला बाजै हटेलमोन आनन्द बाजार एरियानि बाजै हटेलमोन। बाजै हटेलाबो दै लोमजोब्बाय। दुर्गा फुजा जायो। बेखिनियानो जाबाय आनन्द बाजारखौ। lama betul. উঠি গ'ল গোহালিৰে গৰুহাল পৰকতি উঠিয়ে মোক কৰিলে পলা।